29 कृष्णपुर बीजेपी मंडलनि लुआजी मुंबई 3 डिसेम्बर तानि चिदक सालमरी क्राक सालक थंग्रंग बदलनि थेमरा रोग आबजुमसा तिप्रसा हामखराय मंत्री विकास देबबर्मानि कताल तांजगै तंगमानि नगो हाब सामुं मुथाकजाकमानि सेजा लाइमानि तेई चप्रब मुंनि पार्टी मुं किटिंगै सेजा मुंनि हमचांग रैली खलायलायखा 29 कृष्णपुर बीजेपी मंडलनि आदंग्रक आरो तंग मंडल प्रेसिडेंट धनंजय दास मंडल जनरल सेक्रेटारि वाथराय मलसम वाइस प्रेसिडेंट डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट खबै कबुनि जुदा आदंग्रक केबुनि गसिमुं नायाकारे नगो हाबै चप्रब मुं चप्रब लाइमानि आबो बेलायखेनो चाया अबाहेनो सेजावै कक नारक लायखा 29 कृष्णपुर बीजेपी मंडलनि आदंग्रक उलेनो पाइपले हामबाय दिनै जों बेलायखेनो दुख आइखौबो निन्दानि कक दिनै दिनैनि सारिक जराव चिनि आरो जों बिकुब मिছিল फाइमानजा फाइकासिनि मंडलनि प्रेसिडेंट बरंगरां धनंजय दास ताइ चिनि बर फाइसक फैजाक चिनि मंडलनि जीएस बरंगरां वाथराय मलसम ताइ वाइस प्रेसिडेंट चिनि गोपाल दास ताइ चिनि डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि उत्तरकान्ति मलसम ताइ जत चिनि लिडार रक स्पेशली बेबे चिनि तिप्रासानि इसे बांगुवा जागा आंगोमन कक सानै मुसुंगु मियानि जे इंसिडेंट नुखासों चिनि बरमगोनां त्रिपुरा हास्तनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर ताबुकनि त्रिपुरासा हामक्राय मंत्रिनि नगो जे त्रिपुरा मठानि किछु जुबक रक कायसा मिनिस्टर हेकबो एमएलए नगो थांगै बिना कुनु कारणे बंनि कुनु प्रूफ करै जे बंनि पारमिशन करै पारमिशन सारा थांगै बरक बुनि नगो थांगै चिनि बरमगोनां मिनिस्टर सानि नगो थांगै जे आक्रमण खायमानि आबो किन्तु त्रिपुरासानि आयाकाबो त्रिपुरा दफानि जे हामग्रायनि कक सामनि बरक टोटली फेलुर ओ फेलुर न जों दिनै जवाब मारिनाय दिनै जों जवाब मारिनाय आं आबोनि गेजेराव हाजोनि ताकुकाय बुकुकसं जों त्रिपुरासानि जनजाति मुर्चारक जों जथेष्ट त्रिपुरासानि बागै हामग्रायनाय दङ दिनै ट्राइबेल वेलफेयर मिनिस्टार ताबुकनि जे बर्तमान विकास देबबर्मा ओ ताबुक जे चिनि त्रिपुरासानो नायमा हायखाय आसुक दिनै चिनि अ त्रिपुरा राज्य 25टा बছর जे चिनि सीपीएम सरकार खाइ थांगोनि एरपरे चिनि कांग्रेस सरकार खाका एरपरे चिनि आईपीएफ चिनि जे फाइका चिनि बरमगोनां विकास देबबर्मा जे त्रिपुरासानि डेभलप खायमा हाय ता पन्त हर गली गली हर लेखा पढ़ा गोनां हर शिक्षित व्यक्ति हर दुकानदार जतनो साइतंगो विकास देबबर्मानि सामं इज टू गुड तो आपनि बागै आं कयनाय जारा ताबुक पन्त उश्रृंखल बरना आं नेतागिरि हिनिया बरक शुद्ध फेसबुक माध्यमे कतर सानाय रं लिडार जों आपन साव बीजेपी नि जनजाति मोर्चा इंगै ताइ चिनि 29 किशोरपुर मंडल इंगै बरंगा आं कक कसाना मुसंगो बिना कारणे केबनो एरें जुदि प्रूफ रिमाय आसाने बुनि नगो जुदि आक्रमण खाके आंखाय आबगनि बागै प्रतिशोध माननाय जों तंमालिया चिनि बरमगोनां मिनिस्टार उसकांगो तामो साका बस बिनि कक ताम साका थानाय चिनि 13 तारिख पर ताम साका चिनि मंत्री नर काम के रिपीट खेले आने ओ सोशल मीडिया माध्यमे बताम साका प्रतिरोध प्रतिबाद दरकार नांखाय प्रतिशोध अमन कक पर बुबुजी जारा त्रिपुरासा हामक्रायनि त्रिपुरासा दफानि बागै कक सालाय रक नर खनाय नरनि कामखाय प्रतिबाद माने नोंगानो जुदि आक्रमण खायके आपनि प्रतिबाद खैना नों जुदि आनो प्रतिरोध माने नों आनो आक्रमण खायके आं प्रतिरोध खायनाय आर चिन मंत्री सावो दरकार नांखाय प्रतिशोध खायनाय अबनो अर्थ जे त्रिपुरा मथनो इगेलनि समया जे चिनि भारतीय जनता पार्टी भारतनि जतनि लार्जेस्ट पार्टी कटर हंखाय बीजेपी जनता पार्टी बर सावो बीजेपी हाय लार्जेस्ट पार्टी न जुदि चैलेंज सिखांखाय बीजेपी नि जनजाति मोर्चा रखबो सिरिं तंगलाक ओ कांग्रेस बोतिनि कक छौ आबनो ताम खाके सोशल मीडिया चिनि मिनिस्टर न बर इलिगेशन दिवै चिनि मिनिस्टर नि नको एरें थांमनि आबनि प्रतिबाद बोसन खायनो रंगो ओ कांग्रेस जों तिनि साना लायो तिनि जों प्रतिबाद मिছিল खायके एबं थिनांगो जुदि एरें जुदि ताइबो महै घटना करि खांखाय आं साव जारा दफना हामना हिन तंनाय
নর হুশিয়ার তং দি আর রাজনীতি পলিটিক্স যতনি খাইনের অধিকার দङ বাট কাইসেন নগ্ন সুকুর কাইসেন নগ্न নষ্ট খাইयै আবো जों জনজাতি মোর্চার খাইনে রিগলাক जों सिथों जों टियार दङ चिनि जनजाति मोर्चार যথেষ্ট ताबुक जों टियारं लाइजाक चिनि प्रति जुदि आक्रमण जुदि खेलाय कांकाय जों गताय सिरिं तंलिया अ कग्नसे चिनि बरम गोनां ट्राइबल हेल्थ मिनिस्टार साव ताइ चिनि 29 कृष्ण पुनिंगै जों तिनि मेसेज तिनि अ बिखौ बिसिनि मते हामबाय जतना लेखान हामबाय तिनि बिखौ मिছিল तिनि जत 29 कृष्णपुरनि जे बीजेपी ना हामजागनाय जों बेलायखेन निंदा जानांगौ कंखाबो मियावो चिनि जे त्रिपुरा मथानि गुन्दा बाहिनी रक जे मंत्री विकास देबबर्मानि बरम गोनां सार विकास देबबर्मानि नगो जे आक्रमण खायमानि आबोनि तियै जों तिनि बिखौ मिছিল खालायजाखा बरकनि बागै जे अत्त सत्त खालायै मैयावो जों एफआईआर अर्दि खायखा आबरकनो दायति रबनानि अंथुनै जों ससियेल मिडियानि बिसिंतै खालायै अ ककसारो जे अ त्रिपुरा राज्योआव जे अशृंखल खायनाय जाति बेदेबेद कक सानाय आबरकनो दायति रबना नांगौ जों अ बीजेपी गभर्नमेंट नरेंद्र मोदीनि गभर्नमेंट आभाय खालायै गुन्ना बाहिनी आभाय खायसया बीजेपी गभर्नमेंट त्रिपुरा राज्योआव डेभलपमेंट खायना बागै सरकार चालक दङ যথেষ্ট चिनि सीएम डक्टर मानिक साहा तै चिनि ओ लोकेलनि चिनि याक बाइसनामसाक मरम गोनां सार विकास देबबर्मानि जे नेतृत्वे ओ जागाव जे उशृंखल खालायमानि त्रिपुरा मथानि गुन्दा बाहिनी रक जे YTF नि जे गुन्दा बाहिनी रक जे आ जागाव आक्रमण खायमानि आबो बेलायखेनो सेलेमा सिंसा जे सामानि आबो बेलायखेनो चाइया आबो दायति न चिनि ओ एलेकाव ओ त्रिपुरा राज्योआव जे गुन्दा बाहिनी चालक मानि आबो बेलायखेनो सेलेमा सिंसा आबो अंयांथुन आबोनो सार त्रिपुरानि चिनि जाति जनजाति जत्तनो न जों चिनि 29 कृष्णपुर मंडलनि पक्षेङै आं जतनो आं गोसारो हामबाय रिगनाय नायथक रिगनाय हामजानाय रंनि बागै नायथक ते क्वालिटी काहाम रिगनाय ताबुक हातिवो बेले रांक्लायबायनो मानथुगै दंगो मानथगो याक बाय ताकजा रिगनाय चामथो रिशा कानबरो मानथगो कताल जरनि मेशिन बाय ताकजा नायथक बुमलनि पालेनि रिगनाय तिप्रासा हुकुमु मारि रांतां सुरा चंद्रहार वाखुम तोया खारु जतो मानथगो हाइके लिरिता तंसिदि ताबुं नकरंदि कान रुबाय ते कान बरो फाल नकबाय अरो होलसेल ते खुसरा रिगनाय रिसाबो फाजगो मानथगो जेरक रिगनाय बानिया ख्लायनाय बरक अ फाल नकनिनो रिगनाय रिसा होलसेल तलांगै बानिया बुखलाय मानाय हाइके लिरिता तंसिदि करंदि निकुमा आगरतला नॉर्थ बानमालीपुर नियर यंग्स कॉर्नर क्लब वेस्ट त्रिपुरा मोबाइल नंबर 9862821223 ते किसे कोक दूर नंबर 87878315552 /82589191171 /8119938 548